ओम स्वस्तिंद विश्वदेवः स्वस्तिंद विश्वदेवा अरिष्टोस्ति ओम स्वस्तिंद आरेबा So hello लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान आपडेट भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोलायबाय दा नोंथांमोना गोबाङानो कनफिउज जाबाय दङ जानो हागौ आरोना बेनिखायनो नोंथांमोननिसिम एक्सप्लेन खालामनो होननानै नैबे आपडेटखौ लानानै फैबाय आरोना नोंथांमोनाथ' गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरै रिना बसुमतारीखौ मानो होनोबा हाबा जानायनि फट' भाइराल जाबाय थानाय नुबाय दङ जानो हागौ आरोना नोंथांमोना गोबाङानो शेयार खालामबाय दङ दा बेखौनो नोंथांमोननिसिम क्लियारफिकेसन खालामनो होननानै नैबे आपडेट भिडिअखौ लानानै फैबाय आरोना दा गोबाङानो बे भिडिअ बा बे पस्टखौ नायनानै गोबाङानो हाबा जादोंबो सानदों बा सोरबा शुटिंबो साननो हागौ आरोना दा बियो शुटिं नङा आरोना फाइनाली माने हाबा जाबाय आरोना रिना बसुमतारी आब'आ माने अदालगुरियाव हाबा जादों होननाय खोनादों आरोना नोंथांमोनाबो भिडिअनि क्लिपखौ ससे नोंथांमोननो देखायनानै होगोन आं भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट बक्सआव खिथाहरबानो जाबाय आरोना कमेन्ट खालामनानै बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै लागो रिना बसुमतारी आब'आ हाबा जानाया बबेयाव जादों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो मिथिनानै मोनगोन मन्दिरनिफ्राय हाबा जानानै न'सिम मोनफैबाय नै गाइसमोन नायलांबाय थादों बाथौ आर'ज माइनाव दिखननानै दोनगोन आरो दै गाइसमोन ओमफ्राय उनाव रिसेपसनखौ होगोन आरोखि এফালে দেখা পোৱা নাই তো কোনো জায়গা ओम स्वस्तिंद विश्वदेवः स्वस्तिंद विश्वदेवा अरिष्टोस्ति ओम स्वस्तिंद आरेबा ओम स्वस्तिंद विश्वदेवः स्वस्तिंद विश्वदेवा अरिष्टोस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति आरेबा इंदा yang ini 하루빌라고 পাতো আৰু বাকীখিনি ফুলালিৰ গালত ৰুচি দিব লাগে ফুলালি আছে নাই
Ini